हासारानो आरोखि ना माने खोथिया फोनायाव सारहैनोसै डिउपि हासारानो बिदि आरोना गोसोम डिउपि थांगासिनो आरोना नै हासार सारहैनो लामाफ्रा नायदो नै जों गामिनि साल बागानफ्राव बरियाखा बादा फाया फैगासिनो आरोना आंना हनै हा दाउला राजा फैद' दालाय लामा फिसाय मा ओंख्रि जाबोआ होनदों हो ओमफ्राय ओइ लोगोफोर डिउपि हासार सारहैनो नागिरबाय आरोना आं खोथियाव आबादारि मावथिना आं लामानि अबस्थाफ्रा नायजाखाया आरोना नै जों गामिना दुब्लियाव थांग्रा लामा दुब्लिया मोनफैजेनबाय आरोना मालाय दै गोनाङाव माबा नाङानो सारनाङानो मालाय हो मावथि थाब फै थाब फै मावथि नैबेबो आरोना मावथि आबादारि बिथाङा थाब फैलै खोथिया बेनो जोंना नै बेयावनो सारनो नागिरदों हासारखौ सेरबो जागोन नामा दानदो सुवाखै ओरैनोसो लाबोलाबायदां माबानिफ्राय जागोन र' सुखानाय नङा होमबा हा सुखानाय नङा होमबा गासै 10 केजि मोनलै लानो बुथुमाबा थाखा फैसाखौ फैगोनलै ले रायलायखौ होलाबायना रोङोबा होबाय नै आसोला हासार सारनाया बेखौसो सारबाय आरोना आं दसे लागाव आसोल हिनजाव लासान्दियाव मोजां सोलोंनानै लाखा जाहाथे देनां मोजां जायो फैसा खामायनो हागोन नों आबादारि जानानै मोजांनो हिनजावफ्राथ' फैखासिगोनबावखाला बिराद गोरोङालाय फोनायफ्रा माबायदि फैयो नुवाखै एन्जरसो ना बिराद होद मुथेखा हासारा बेखार जागोन हाफोरजों मुथेब्रा बे हाग्रानि जायो नामा हाग्रा सोथेगोलाबायनोसै र' गुदुंलै नै खांख्राइ गुदुं ना माथाय बादायना ओइ मोफौ गुदुं ना है साला बै दलहाजों दन्दरसो नामारा बेलाय माथो हरला आमादारा ओ माला लायो हिनजावालाय नागिरना होनोसै आं हिनजावखौ आंना इउटुब भिडिअ'आवनो सोरबा नांगौबा कमेन्ट हरदो होनबानो दानो हरगोन 10 जनसोआ हरै सारखाबायमोनलै गेजेरावल' फैयाखैमोन ओरै जायखिया सारखांनायखाय दुगाबाव नुवाखै गावहा बिराद फाग्लालै बे डाइलगावबा हिनजावखौबो बेनो लाग्रोनो नागिरदोंमोन गामियाव ओमफ्राय लायासै गैया जासिगोनदांलै एफा एसे दब्लायसे फारलासेखा गोरों एक्सपिरियेन्स मोननाय गोजाना मानसिफ्रा जाबायलै थोनाय नङादां हा बै हरदोब्रा हासारा जोंनो दे अननानै बारा रोंलाय लाङाब्रा अखाबा सारनांगौमोनलै नै दैया गैया
खोथिया बरिया जाबायलै नै जोंना गेट गैजायाबाबो दामि जायो जोंना आला मोसौआ हाबफैबाय थायो मोसौ लामाया बेजोंनो दुमखनजों नङाबा ओंखायनो उफाय गैया थेवब्लाबो जेवरा दुमनाया खाथिद्राय जादोंना थाबायनायफ्रा नायदो हिज्रा थांबा थांनो दायो साबसिन बानायहैयाबासो दा केकखौ मोनजानाय नङाबालाय नङाबा दे माबे आबा आलि खोखानांगौमोनलै एसे दे जायो नों गोरोंसिनमोनब्रा सारनायाव गावनो गोरोंसिनमोन आंजों जाथाराब्रा अके खोनासलारल' होलाबाय गाबदा गोसो गोजान गोजान गारब्रा माबा थाब बांसिन थाङोना जौब्रेसिगोनलै जौब्रेसिगोन आं नोंबादि खोनो रोङालै ए थुरोजा जाबाय गाव माबायाव गारजोबो आं नोंबादि रोङाना मालाय आंबो बारा रोङाना र' नोंनिखौ मोजां नायनानै लाबोफिनसां ओरैबानो जायोब्रा सिबखावलाजोबखायो फांखा नांबा थांनो फाग्लाया आंलाय मारै फैयोसो नंगासिनो आरो apa खोथिया बिसोरबो बुरिया रोनानै फाला मावनायाव सोर ड्रेस मोजां गोदान गाननांगौ जाखो फाला फालाथारलै नोंसोर डाइलगा बुरिया जासिगोन जोंना खोथियाया दैयाव साबसिन जायो ने बरियालै नै जों गामिनि दुब्लिफ्रा लोगोफोर नायनानै ला माइ गायिखाय समायाखै ने आजुगु औलै थाब थाब हिनजाव लानांगौ थाब थाब जौनाय होआबा माथोब्रा आजिखालिनि जुगाव बोरायना हिनजाव लाजालालै सानैल'आ थोयो नामा एकबारैनो साबासो लाबोखानोसै आं ओंखाम ओंख्रि संग्राया आलदा जि सुग्राया आलदा माइ गायग्राया आलदा ने औ होद जाम्बा जाम्बा अनिलखौ दारायखांथारोलै आं सिगाङाव सैथारा लामिखौ नैलै अनिल नोंखौसो रायखांलागासिनो माबा बैयाव दंबावो बैयाव हैबावनांगौसो ओइ मोजां माव माव